आं बर्तमान बिजनी जिल्लानि आं माबायाव फैदोंमोन माने सिक्किमाव फैदोंमोन आरो इनि थाखायनो दा बर्तमान आं स्ट्रबेरियाव अमर बसुमतारी माबा स्ट्रबेरि गायनायाव फैदोंमोन आरो इनि वाटारमेलनाव थांबाय थांनानै नुबाय जे वाटारमेलन 20 बिगासो गायदो आरो स्ट्रबेरिबो तकरीबन 7-8 बिगा गायदो इयाव बहुत फल मोजां जादो बिनि थाखाय जों नायबाय अननायबो जों अनबायबो आरो इनिफ्राय जोंनि एग्रिकालचारफोराव हेल्प मोनदो आरो निजे फैयाखै लाबनानैबो गायनाय नुदो दा नुनायाव दा इनि गेजेरावनो वाटारमेलनबो जों जानो मोनबाय दा इयावनो सिगां गायदोंमोननो गायनो थाखायनो इनिफ्राय रज'नानै दा वाटारमेलन थाहैनो बायबाय बिनि थाखाय बहुत अननाय जाबाय आरो बिदि जुदि खेथि खालामोबा रायजोफोर खुनु दिन बेलेग मानसिफोर आखायाव फैसा बिनानै खुनु प्रयजन गैखाया जागोन न'खौ सामलायनो हागोन सलायनो हागोन आरो नि जानायबो सक्ति थागोन आरो इनि एलाबा भबिष्यते गामिनि मानसि नुनानै जेन आरो बिदि खेथिखौ मावो जोंनि मानसिया गरिब थायाबासिनो थानो हागोन आरो इनि थाखायनो सब खामानि मावबा मोजां जायो वाटारमेलन स्ट्रबेरि जि हायो इ खेथिखौ मावबा निजे भबिष्यते अन्धकार गैखाया मोजां जागोन दा अमर बसुमतारीया जिबायदि मावदो इबायदि जुदि गामिनि मानसिफोर सब मानसिफोर मावोब्ला खुनु असुबिदा गैखाया दा गभर्नमेन्टआ हेल्प होगासिनो दं दा आं अमर बसुमतारीखौ जों गारि गंसे होगासिनो दंमोन दा मथा-मथि सप्ताहनि गेजेराव मोनगोन दा टाटा युथ 15 এই मोनसे गारि मोनगोन दा এই गारियाव जेसे एरियायाव वाटारमेलन गायगोन इ वाटारमेलनखौ बायना लांनानै बाया जानानै बेलेगाव फाननाय थाखैनो दा गारि गंसे होनाय जागोन आरो इनि उनावबा जि वाटारमेलननि एला बा स्ट्रबेरि दं माबा माबा सब लानानै गामिनिफोरा लांनानै जे बेलेगाव फाननानै मानसिबो जा मोनजायो आरो मानसि थायो मोजां थानो हानाय बेबस्था खालामनो अर्गेनिक खामानि मावदो अर्गेनिक थाखायनो दा जोंहा खुब खामानिया मोजां जायो बिनि बे देश बिदेशनि मानसिफोर लांगासिनो दङ दा भुटानावथ' मथा-मथि इखौ पेकेट 500 थाखाखौ मोनो आरो नाइनिटेल बा इटालियाव थांबाथ' मथा-मथि 1500 फाननो हायो खिन्थु दा इबायदि जादों जे जोंनि लकेलाव फानबा गुवाहाटियाव फानबा मात्र 80 थाखासो मोनो पेकेटाव आरो जुदि भुटानाव मोनबाथ' मथा-मथि 500 थाखा मोनो बेबायदि सोलिगासिनो दं जेराव हायो फाननो बेबस्था खालामबा जायो आरो मोजाङै निजे न'खौ सामलायनो हानायनि कन्डिसन थायो दा बर्तमान एस्टिमेट होनायखौ जों बहुत सिनसियारिटि होदो जों सामलायना लायो कागजफोरखौ कमप्लिट लानानै जे मोनब्रै जिल्ला दा मोनबा जाबाय दा मा होननानै समान जुदि चिरांखौ जों 20टा होदोबा जों क'क्राझार 20टा होदो बाक्साबो 20टा उदालगुरि 20टा होदो राननानै सब मानसिबो खामानि मावनो मोननो नांगो दा साना जे जों मोनाखै होनना बुंनो नाङा दा बहुत आन्दलन खालामबाय गथ'फोरा दा बिटिआर पुरन सरकाराव बिनि थाखायनो जुदि मानसिफोरखौ जों एसे खामानि मावनो साहाय्य होआबा खालामाबा असुबिदा जागोन खारन इसोरबो नांलाय खुंलाय खालामनानै जुद्ध खालामनानै दा रायजो लाबनायनि उनावबो जुदि जेबो खामानि मोनाब्ला असान्ति थायो बिनि थाखायनो सब खामानिखौ मोनथों होननानै आं सब मानसिखौ एसेबाबो होनानै सब राहा होदो आं सिगाङावनो बरायग्रोयो गासैबो बे निउसखौ नायग्राफोरखौहाय आङो दिनैहाय जेनाखि बिटिसिनि जेनाखि इएम फैनाय आं बेखौ बिराद मोजां मोनदों मानो होनना बुङोब्ला केटिकफोरखौ मोनसे इनकारेजिं खालामना होनाय बिदि मोनो बेफोरबायदि गिदिर मानसिफोर नायफैयोब्ला बेखायनो आं गोजोननाय मोनदों आरो नायफैनायनि थाखायहाय आङो थांनाय 4 बोसोर जाबाय आङो बे स्ट्रबेरिखौ गायनाया गायजेननायनिफ्राय आङो जथेस्थ' आङो नांगौ रोखोमै आङो माबाखौ मा होनो एग्रिकालचारनिफ्राय आं हेल्प मोनगासिनो दं दासिमबो मोनगासिनो दङ मावनायखौ नायफैयो बिसोर सार्भे खालामफैयो अफिसनिफ्राय डिपार्टमेन्टनिफ्राय बेनिफ्राय बिसोरो नांगौ बायदिखौ बिथांमोना आंनोहाय सहाय होगासिनो दं आरो दासिमाव फार्स्ट स्टार्टिंआवहाय 1.5 बिगा खालामदोंमोन स्ट्रबेरिखौ बेनिफ्राय वाटारमेलनखौ आङो 6 बिगा बानायदोंमोन ओमफ्राय बिनि उनावहाय आङो स्ट्रबेरिखौ आङो 3 बिगा बानायदों बेनिफ्राय देग्लायहाय आङो 6 बिगानिबो एसे बारा दं आंनिया गासैजों स्ट्रबेरिया खरसाया आङो माने 6 बिगायाव ओरैनो 5 लाखनि एसे गोजौ थांबाय 5 लाख बायदि थांबाय आरो 5 लाखनि गोजौबो थांबायबो हानासो बुंनांसिगोन माने ओरैनो दासिमावबो खरस थांलाय फैलाय जाबाय थायो नालाय ओंखायनो माने इनकामाबो दङ गैया नङा जोङो दायो बै समाव फार्स्ट जोङो फानजेननाय समाव जोङो 600 थाखा रेटआव जोङो हलसेल हरदोंमोन बेनिफ्राय दायो जों एसे माने माबाया एसे बारा ओंखारनायखाय रेटआ एसे खमायबाय 400 450 बेफोरबायदियाव दंगासिनो दं आरो दाबो थेवबाबो खहा गैया 200 थाखानि फाननो हायोबाबो जेबो लस गैया स्ट्रबेरिया खेथियाखौथ' आङो खालामनो सानगासिनो दङ आङो माने आङो ड्रागन एसे जों गायनो नायगासिनो दङ आं बेखौहाय रेडि खालामबाय बेनिफ्राय वाटारमेलन गायनो नायगासिनो दङ नैबेवहायबो रेडि खालामगासिनो दङ बेनिफ्राय आङो भेनिला एसे गायदों बेयावबो 1 बोसोर जाबाय भेनिला गायनाया दा फ्रुइट्स मोनथ'वाखै फिथाइ मोनथ'वाखै खेथि मावनानैनो आङो न'खरखौ सालायगासिनो दं आंनाव गुबुन खुनु बिजनेस गैया दा आङो खेथिजोंनो आङो बेबायदिनो न'खरखौ सालायगासिनो दङ दा जथेस्थ' बेबायदिनो खेथिजोंनो आङो दिनैहाय मोजां परिबेसाव फैगासिनो दं आरो
आथिखालाव माखासे मानसिफ्रा माने मावनो बानायबो दङ दंनायालाय खेथिनि सायावहाय ओरैनो एसे मावालासिनो एकदमबारे बायदि रोखोमै बुंनानै बेबायदिनो मोनगोन मोना बेखौ सासपेक्ट खालामो खिन्थु जोङो मावनानै जुदि खस्थ' खालामोब्ला जोङो बिनि फिथाइखौ मोनथारो आरो ओंखायनो जायानाखि माने मावनो गोसो गैया बिसोरखौथ' जों जेबो बुंनोबो हाया खिन्थु जायानाखि मावनो गोसो बिसोरो मावोब्ला बिनि फिथाइखौ मोनखागोन आरो वान टाइम नोङो मावबायब्ला नोङो बे खेथिखौ नोङो मावबाय थानो गोसो जाखागोन आरो गभर्नमेन्टनिफ्रायबो नोङो हेल्प मोनगोन खिन्थु मावालासिनो नोङो खनसेनो गभर्नमेन्टनिफ्राय हेल्प लुबैदोंब्ला बे जानाय नङा आरो नोङो निजे नोंनो मावग्रोनांगोन।